आङो नोंथांमोननो मोनसे बिफां ओंख्रि जाग्रा बेखौ आं दिन्थिनो लानायदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा बुस्थु आं दिन्थिगोन नोंथांमोननो दा बेयो जाबाय नोरसिं बिफां ओमफ्राय बे बिलाइ बेखौ जोङो मा खालामो बेखौ ओंख्रि आरो भाजा एवनायफोराव होनाय जायो जोङो बेखौ होयोब्ला माने एसे मोदोमनाय फैखाङो आरोना नोंथांमोना मा माजों जायो बेखौ फोरमायहरबानो जाबाय जोंनिया ना गोरान रुदुमनानै जायो मालाबा भाजाफोराव होयो अमा बेदर दाउ बेदर बायदिफोराव होयो नोंथांमोना मा रोखोमै जायो बेखौ खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव गोबाङैनो दङ बे